जोङो साननैसो जिरायथ'नानै फिन लामा हान्थिफिनगोन। बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गोनो गोथो गैया। बे बाथ्राखौ मोनसे समनि बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन आरो बिथाङा बर' हारिनि गेजेराव बा बर' रायजो राजाफोरनि गेजेराव फिन बड'लेण्ड सोमावसारनायनि इसाराखौ होदोंमोन आरो साफ्रोमखौबो बुजायनो नाजादोंमोन। हेल' गाइस, वेलकाम टु माय कन्टेन्ट मुलुग इउटुब चेनेल। स' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे मोनसे आंनि गोदान भिडिअ फिन खनसे बरायना लाबावनाय जाबाय। जुदि नोंथांमोना दिनैसो आंनि भिडिअ गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरानो फोथायनाय दङ दि बर'फोरा सानसे समाव एबा थाबैनो फिन बड'लेण्ड सोमावसारनाया जाफिनगोन होननानै। मानोना बे आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सिमाङा जों साफ्रोमबो बर' हारिनि हारा मेलेम गोसो सोलेर गासैयावबो हाबनानै दङ। नाथाय जोङो दिनै बेखौसो नोजोर होनो नांगोन दि हारिनि सिनस्रि माहारियारि आफादा बिटिआर गोरोबथानि मुङाव समखौ बेसे बोसोर हगारहरनांगोन। बियो दिनै मोनसे जोबोरैनो साननो गोनां बाथ्रा जों बर' हारिनि गेजेराव। मानो होनना बुङोब्ला बिटिआर गोरोबथायाव जेसेबां दफा दङ बेखौ मावफुंनांगौआ राजखान्थि हान्जा एबा बर'नि सोरखारनि दायथ' एबा मावनांगौ बिबान। बिनिखायनो दिनै जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादफोरा सरखारनि रां रुफाखौ लुबैया खालामालासिनो दानिफ्रायनो सोरखारनिफ्राय जानगाराव थानानै सोरखारनि मावनाय दांनायखौ नोजोर लानो नांथारगौ। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा जोंनो गेरेमसा हारि दानानै आलादा रायजो सोरजिनायनि जा सिमां आरो मिजिं होलांदोंमोन बेखौ मावफुंनो नाजाथारनांगौ। जेब्लासिम बर' हारिया आलादा रायजो मोना अब्लासिम बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि दानायाव फैमाल जागोन, बेखौ जों गासैबो बर'फोरानो मिथिगौ। मानो होनना बुङोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै जों साफ्रोमबो बर' हारिनि गेजेराव मोनसे गेरेमसा हारि दानानै आलादा रायजो सोरजिनायनि सिमांखौ होलांदोंमोन। बेखौ मावफुंनो बा जाफुंहोनो नाजानायाव जोङो गोसो होनांगोन। बेखौ जाफुंहोनांगौआ दिनै जों साफ्रोमबो बर' हारिनिनो मोनसे गिदिर मावनांगौ बिबान। मानो होनना बुङोब्ला जों बर' हारिनि गेजेराव दिनैसिमबो उदांस्रि गैया। जों बर' हारिनि जेसेबां मोननांगौ दङ बे मोननांगौ मोन्थायफोरखौ जोङो दिनैसिमबो गुबुन हारिफोरजों सेनानै लाजायो। बेनिखायनो जेब्लासिम जोङो आलादा रायजो बड'लेण्डखौ मोना अब्लासिम जोङो सोमावसारबाय थानांगोन। जोङो हारिनि थाखाय मेंनो रोङि जानानै जोङो खामानि मावबाय थालांनांगोन। जेनाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बेखौ मोगथां महर मोनफुंहोनो थाखाय जोङो सान हर जोङो नाजाथाबबाय थानांगोन हारिनि थाखाय। जेब्लासिम जोङो आलादा रायजो मोना अब्लासिम जों बर' हारिया उदांस्रि मोना। बेखौ जों साफ्रोमबो बर' हारियानो मिथिगौ बा बर'फोरानो मिथिगौ। बिनिखायनो आङो साफ्रोमबो बर' हारिनि माहारियारि आफादफोर बा मेलेमजिबिफोरखौ आङो खावलायो जाहाथे हारिनि खामानि मावनो ओंखारनायाव लामा ससेयाव मेंनानै थाया बा जिराया। स' लोगोफोर, आङो दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। स' नोंथांमोना आंनि बे भिडिअनि सायाव माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट खालाम आरो इयुननि भिडिअआव जोङो लोगो मोनज्लायफिनगोन। स' लोगोफोर, आङो दिनैनि बे सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनानै हो। जै बर' हारिनि जै बर' हारि जेब्लायबो देरहासार जाथों।